दिनैनि भिडिअखौ जागायनायनि सिगां जोङो मोनसे भिडिअ क्लिप नायनानै लाग्रोनि फैदो जों भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोनि क्लास 6 निफ्रायनो जों टिउसन स्कुल मास्टार मोनाखै मेथ्स मास्टार मोनाखै जों माबोरै होगोन एग्जामखौ फार्स्ट जों क्लास 6 निफ्राय मोनाखै एग्जाम आरो एग्जामखौ जों मारै होनो मेथ्स मास्टारबो गैया जोंना जों क्लास 6 निफ्रायनो मेथ्स मास्टार मोनाखै आरो नै जा जों 4 बोसोर 5 बोसोर जालायलायबाय जों मेथ्स मास्टार मोनाखै बोरै एग्जाम होनो खालि नाम्बाराव मोनो 1 2 3 4 इउर' मोनो बिनि बाराखौनो मोना जों बोरै एग्जाम होगोन बिनिखायनो जों बेबायदि आन्दालन खालामनांगौ गोनां जादों साननै আমি আমার ক্লাস 9 এর পড়া আমি কিবা ম্যাথস মাস্টার নাই আমি কেনকা পরীক্ষা দিম আমি পাইছে এবার তো মিক্সড দিবা লাগে আমি কেনকা দিম এটা বহুত জাল হইছে না আমার আমি তো এটা না জানি আমাক ম্যাথস মাস্টার লাগে কি লাগে না লাগে এটা আমি ম্যাথস মাস্টার লাগে আমি ম্যাথস মাস্টার নাই যদি আমি ম্যাথসে এক্সাম না দিম ম্যাথস মাস্টার না পাইলে খালি খার পুরা গেটটো বন্ধ হবে আজি পুরা খালি খার বন্ধ হবে এটা আমি এটা না জানি ম্যাথস মাস্টার লাগে नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नुबाय बाथ्राया ओरैनो नुनायाव बा खोनानायाव सिम्पल बायदि नाङो नाथाय जेब्ला नोङो गोरबोनिफ्राय साननानै नायगोन जेब्ला आसोल बाथ्राखौ साननानै नायगोन अब्लाना किन्तु बिराद दुखु गोनां बियो आरो बिराद साननो गोनां आरो बिराद सिरियासनि बाथ्रा बियो ओरैबायदि मोनसे पर्यायाव फैबाय दिनै माने फरायसाफोरा फोरोंगिरिनि जेंनानि सायाव दिनै आन्दलन खालामनो थाखाय आगान होनो गोनां जाबाय बिराद दुखुनि बाथ्रा आरो बिराद लाजिथावना बाथ्रा बेनिख्रुइ आरो थाथावलिया जोंनि समाजा फोरोंगिरिनि थाखाय हारिमायारि आफादफोरा फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाइनि थाखाय आन्दलन खालामोमोन नाथाय दिनै जों नुनो मोनबाय फरायसाफोरा फोरोंगिरि नांगौ होननानै आन्दलन खालामनो गोनां मोनसे पर्यायसिम फैबाय बिराद साननो गोनांथ' बे बाथ्राया दा जोङो ओरैनो सा साज्रां नायनायखायसो जोङो बारा सिरियास बायदि साननानै लायाखै किन्तु ओरैबायदि मोनसे पर्याय बियो माने फोरोंगिरिनि आंखाल आरो बेबायदि माखासे फरायसालिफोर दङ माखासे जायगाफोर दङ जेराव माने फोरोंगिरिफ्रा आंखाल फरायसाफोरखौ फोरोंनो थाखाय फोरोंगिरि गैया एलपि स्कुल एमइ स्कुलफोराव बेबायदि माखासे फरायसालिफोर दं जेराव हिन्दी टिचार गैया माने नांगौ बायदि टिचार गैया सानखान्थिनि टिचार गैया इंलिशनि टिचार गैया बायदि बायदि रोखोमनि साबजेक्ट फोरोंनो थाखाय टिचार गैया आरो बै एमइ स्कुल आरो एलपि स्कुलनि फरायसाफ्राथ' आन्दलन खालामनो हाया आरो बेनिखायनो बेफोर दिनै फकासाव फैयाखै लाइटआव फैयाखै दिनै गंसे फरायसालिया मास्टारनि जे प्रब्लेम जादों मास्टार गैयैनि थाखाय जे फरायसाफ्रा फोरोंजानो मोनाखै बे बासुगावनि बे फरायसालिनि फरायसाफ्रा आन्दलन खालामनायनि गेजेरजोंसो दिनै बुजिना मोनदों आरो बेबायदि माखासे स्कुलफोर दङ माखासे जायगायाव जेराव माने फोरोंगिरि गैया गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय थ' नों साननानै नाय जोङो क्वालिटि इडुकेसन नांगौ होननानै बुङो जोंनो क्वालिटि इडुकेसना मारै जानो जोङो डेभेलपमेन्ट नांगौ होनना बुङो जोङो डेभेलपमेन्टआ बोरै जागोन दिनै रास्ता दालां गिदिर गिदिर न' माबा माबि अनुस्थानफोरखौ गायसनोब्लानो ससाइटिया डेभेलप जाया जायगाया डेभेलप जाया फार्स्ट प्रेफारेन्स होनांगोन जों एजुकेसन हिउमेन रिसोर्स बानायनांगोन जोङो मानब सम्पद सुबुं सम्पद बानायग्रोनो हायाब्ला जेसेबां नों रास्ता दालां माबा माबि बानाय नोङो जोंनि ससाइटिया जोंनि हारिया डेभेलप जानाय नङा बेनिखायनो जोङो गिबि प्रेफारेन्सफोरनि बेलायाव 1 नाम्बार प्रेफारेन्स लिस्टआव फैनांगोन इडुकेसन डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगोन क्वालिटि इडुकेसननि खामानि मावनांगोन आरो बे क्वालिटि इडुकेसनखौ लाबोनो थाखाय नोङो मा खामानि मावनांगोन बेनि मोनसे फ्रेमवर्क बेनि स्ट्रेटेजिस नांगोन जों नङाबा बर' राव गेवलांथों बर' राव थांनानै थाथों बर' बिजों थांनानै थाथों होननाय डायलगफोरा एकदम लाजिथावना मिनिथाव आरो जेबो ओंथि गैया थारमाने जेबो ओंथि गैया बर' राव गेवलांथों बर' बिजों थांनानै थाथों मिनिंलेस मारै थांना थागोन बियो डायलगजों थांना थायाना डायलग इज नाथिं डायलगाथ' नों जेबो गैयाना बर' राव थांना थाथों बर' राव फोथांनांगौ बर' बिजोङा थांना थाथों बर' बिजोङा थांना थाथारनांगोन फोथांना लाखि होननानै खुगाजों बुंबाय थायोब्ला इट्स नाथिं जेबो जाया जोङो खामानिसो मावनांगोन बर' बिजों फोथांनो थाखाय बर' फरायसालिखौ फोथांनांगोन बर' राव फोथांनो थाखाय बर' फरायसालिफोरखौ फोथांनांगोन बर' फरायसालि फोथांनो थाखाय टिचार एपइन्टमेन्ट होनांगोन नांगौ रोखोमनि टिचार एपइन्टमेन्ट होनांगोन माखासे केन्डिडेट टेट पास जानानै दङ बिसोरनो खालि जानानै थानाय
पस्टफोराव बिसोरनो माने एपइन्टमेन्ट होनांगोन नांगौ जायोब्ला आरोबाव टेट एग्जाम लानांगोन जेराव जेराव भेकेन्ट पस्ट जानानै दङ टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरखौ एपइन्टमेन्ट होनांगोन अब्लासो जेराव जेराव माने फोरोंगिरि पस्ट भेकेन्ट जानानै दङ बेफोराव नोङो गासैबो फोरोंगिरि थिसनजोबनो हायोब्लासो अब्लासो जोङो बर' राव थांना थाथों बर' राव गेवलांथों बर' थुनलाइ थांनानै थाथों बर' बिजों थांनानै थाथों होननाय डायलगफ्रा मिनिंफुल जागोन आदारवाइज इट इज भेरि शेमफुल इट इज रिडिकुलास एकदम लासिंसिं मिनिथावना दिनै माने इसेबां बोसोर जालांबाय टिचार एपइन्टमेन्ट लानाय नुवा खिन्थु प्रति माने मोनफ्रोमबो बोसोराव फोरोंगिरिफोरा रिटायारमेन्ट लायो आजिरा मोनो बे आजिरा मोनो मोनफ्रोम बोसोरावनो गोबां टिचारफोरा आजिरा लायो बे गोबां टिचारफोरा बोसोरफ्रोमबो आजिरा लानायनि एगेन्स्टआव सासेबो टिचार जुदि एपइन्टमेन्ट मोनाब्ला सासेबो टिचार जुदि एपइन्टमेन्ट होआब्ला बै फरायसालिफ्रा थांनानै थागोन मारै थांना थानाय नङाना बे फरायसालिफ्रा आरो बे फरायसालिफ्रा थांनानै थायाब्ला जोंनि बर' बिजों जोंनि बर' राव थुनलाइ हारिमु जारिमिन गासैबो थैलांजोबगोन आरो बर' राव थांनानै थाथों बर' राव गेवलांथों बर' थुनलाइ थांनानै थाथों होननायफ्रा मिनिंलेस बुखिना लाब गैया दिनै एसेबां बोसोर जाबाय आं जोंनि गामि खाथिनि मोनसे एग्जाम्पल नागिरदों जोंनि गामि खाथियाव मोनसे एमइ स्कुल दं बे एमइ स्कुलाव फैगोन बोसोराव 7 टिचार रिटायारमेन्ट मोनगोन 7 टिचार रिटायारमेन्ट मोनोब्ला बै स्कुलाव मास्टार थागोन 3 गंसे एमइ स्कुलाव 3 फोरोंगिरि जुदि थायोबा गंसे एमइ स्कुलाव बे 3 फोरोंगिरिया गांबा साबजेक्टखौ मोनथाम क्लासाव एमइ स्कुलनि मोनथाम क्लासाव मोनबा साबजेक्ट 3 मास्टार फोरोंगोन माबायदि इम्पसिबल इट्स रियेलि इम्पसिबल आरो दुखुनांथावना मिनिथावना बेनिखायनो मा कारनाव बिटिसि सरकारा दिनैसिम टिचार एपइन्टमेन्ट होआखै दा बिटिसि सरकार होनना बुङोबा सोरबाया बा बुंगोन दा प्रमद बर'नि सरकारखौ दासो बुजि मोन्दों नों ओरै बुङो आंखौ प्रमद बर'नि सरकारजों लोब्बा गैया बियो बेसेबा बोसोरनिफ्रायनो टिचार रिक्रुटमेन्ट जाखायाखै 2013आव खेबसे टेट एग्जाम जानानै रिक्रुटमेन्ट होदोंमोन बाहाय बिबांनि बाहाय अनजिमानि फोरोंगिरिफोर एपइन्टमेन्ट होदोंमोन बेनिफ्रायनो दिनैसिम 2013निफ्राय 2023 जानोसै 10 बोसोर जाबाय सिंगल टिचार एपइन्टमेन्ट होनाय जायाखै भेकेन्ट खिन्थु बोसोरफ्रोमबो रिटायारमेन्ट मोनो आरो बै जौ फोरोंगिरिफ्रा रिटायारमेन्ट मोननायनि एगेन्स्टआव सासेबो फोरोंगिरि दिनैसिम माने थिसननाय जायाखै आसरित लाजिथावना गिथावना आरो गिथावना बर' बिजों हिसाबाथ' बर' बिजोंखौ जि बर' स्कुलफोराव जि मास्टार थिसननो हायाबा बर' बिजोंनि स्कुलफोराव जि मास्टार थिसननो हायाब्ला दाखालि हेमन्त बिश्व शर्माया बर' साहित्य सभायाव जि बुंना गालांदों जे माने हायार सेकेन्डारिसिम 12 थाखोसिम बर' बिजोंजोंनो फरायनो हानाय खालामसिगोन बे बर' बिजोंनि मास्टार थिसननो हायाब्ला बे 12 थाखोसिम बर' मिडियाम खालामनाया खिन्थु मिनिंलेस आरो बर' फरायसाफोरखौ खैफोदाव खोख्लैनायनि मोनसे षड़यन्त्रसो जागोन बियो बर' टिचार जुदि एपइन्टमेन्ट होनो हायाब्ला 12 थाखोसिम बर' मिडियाम खालामनानै एख' लाब गैया मिनिंलेस धंससो जागोन बियो बर' फरायसाफोरखौ खैफोदाव नाख्लायनानै हरनाय मोनसे जन्त्रसो जागोन बियो मानो होनबा नों एलपि स्कुलाव फोरोंगिरि थिसननो हायाखै एमइ स्कुलाव फोरोंगिरि थिसननो हायाखै हाई स्कुलाव फोरोंगिरि थिसननो हायाखै दिनै फरायसाफ्रा राजा लामायाव ओंखारना आन्दलन खालामनो गोनां जादों होमबा नोङो जुदि 12 थाखोसिम बारायनानै होयोबा बर' मिडियामखौ बर' फरायसाफ्रा बै 12 थाखोआव बर' साबजेक्टजोंनो फरायगोन जेराव मास्टार गैया क्वालिटि इडुकेसन मोननाय नङा जाम्बा जाम्बि बेंगुरा जालांगोन आरो जुदि दानि फरायसाफोरा फोरोंगिरिनि आंखालाव जाम्बा जाम्बि बेंगुरा जायोब्ला बै हारियानो जाम्बा जाम्बि जालांगोन बेंगुरा जालांगोन बे हारिया बर' हारिया जाम्बा जाम्बि जालांगोन बर' हारिनि मानसिफ्रा इयुन जोलैया बर'नि फिउचार इडुकेसननि फिउचार आरो हारिनि फिउचारानो जाम्बा जाम्बि बेक जालांनानै बेसेबांबा बोसोर बेक जालांगोन थारमाने बेंगुरा जालांजोबगोन थारमाने गोथाङैनो गोथै जालांजोबगोन बेनिखायनो जुदि फोरोंगिरि थिसननो हायै होननायनि जेबो बाथ्रा गैया गोसो होआखैसो गोसोल'सो होनांगौ जे येस इम्परटेन्सल'सो होनांगौ जे येस जोंनो फोरोंगिरि थिसननाया इम्परटेन्ट जाना फैदों बर' स्कुलफ्राव फोरोंगिरि गैला बर' बिजोङा थांना थानाय नङाबा जोङो बेखौ गुरुत्व होनांसिगौ होननानै जुदि सानोबा सरकारा कनसार्न डिपार्टमेन्टआ जुदि सानोबा कनसार्न गभर्नमेन्टआ जुदि सानोबा बेयो इम्परटेन्ट होननानै
अब्लानो जागोन गिदिर गिदिर रास्ता लामा दालां बानायथ'वाबाबो जायो जुदि फैसानि खम जादोंबा बानायबाबो बानाय खिन्थु एसे बेलेन्सआव लाबोनांगोन PWD डिपार्टमेन्ट इडुकेसन डिपार्टमेन्ट माइबा डिपार्टमेन्ट बे बुस्थुफोरखौ बेलेन्सआव लाबोनांगोन मोनसेखौबो PWD 100% मावनानै इडुकेसन डिपार्टमेन्टआव जिर' खालामना दोनोबा इरिगेसनाव 100% मावनानै इडुकेसन डिपार्टमेन्टआव जिर' खालामनानै दोनोबा जेमान इरिगेसननि खामानि माव PWD नि खामानि माव माबा माबि कालचारनि खामानि माव बे हारिया जिर' बे हारिनि फिउचारा जिर' नंगौ नङा इउटिउबारफ्रा नांलायबाय थायो आं मोनसे साननैसो सिगां मोनसे भिडिअ बानायदोंमोन जे इउटिउबारफ्रा मोनसे कुल मुभमेन्ट खालाम साफ्रोमबो इउटिउबारफ्रा माने हारिनि गोनांथिनि समाव बाथ्रा फंसे फंसे बुं रावखौबो नेगेटिभ सोंखारनायजों नङा कनस्ट्राक्टिभ मोनसे भिउ हो साफ्रोमबो इउटिउबार्सफ्रा जे बर' हारियाव नैबे आंखाल जादों बेखौ सरकारा मावोबा मोजां रावखौबो गाज्रि नोजोरजों नङा कनस्ट्राक्टिभ नोजोरजों साफ्रोमबो इउटिउबारा फंसे फंसे राव बुं होनना बुंदोंमोन रावबो खोनासङाखै इउटिउबार्सफ्रा नांलायबाय थागोन बैयो बैखौ सोंखारिगोन बेफोर मा कन्टेन्ट इउटिउबनि सासे इउटिउबारा गुबुन सासेखौ रायनाय माबा माबि सोंखारिलायनाय मिनिं गैयै कन्टेन्टनि सायाव बाथ्रा बुंनाय बेफोरखौ माने इउटिउबाव कन्टेन्ट हिसाबै बाहायनानै एगारलाबायो आरो मानसिफोरा बेखौनो बिराद नायो जोंनि कन्टेन्टखौ नाया जों हारिनि बाथ्रा बुङो सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुङो गोनां इस्युफोरनि सायाव बाथ्रा बुङो जोंनि भिडिअनि भिउ जाया भिउजों लोब्बा गैया होनना बुंदों सिगां बेनिखायनो बानायबाय थायो आङो खिन्थु बै माखासेफोर जायफ्रा खाराब गाज्रि बाथ्रा बुंनानै सोंखारलायबाय थायो बै सासेया बै सासेजों बै भिडिअफोरनि बिराद भिउ जायो बिराद शेयार खालामो दिनै बिराद खैफोदाव गोलैदों बर' फरायसाफ्रा फोरोंगिरि गैया राजा लामायाव ओंखारना आन्दलन खालामनो गोनां जादों गोबां स्कुलफोराव माने थैलांनो हमदों स्कुलफोरा मेथ्स टिचार गैया हिन्दी टिचार गैया इंलिश टिचार गैया बबेबा स्कुलाव फोरोंगिरियानो गैया माने बाथ्रा गैया दुखु नाङो हारिया मास्टार रेस दानांगौ होनना बुङो हारिखौ बर' रावखौ फोजौनांगौ बर' रावखौ बुहुमावनो गोसार होनांगौ बर' राव थांना थाथों बर' बिजों थांना थाथों बे डायलगफोरखौ बुङैया मोजांसै बन्द' खालामनांगौ आरो बन्द' खालामनाङा खिन्थु गिबियाव फोरोंगिरि थिसननांगोन जेराव भेकेन्ट जानानै दङ हाजार स्कुलफ्रा हाजार माने टिचारनि भेकेन्टफोर जानानै दङ माखासे बर' बिजोंनि स्कुलफ्राव दुखु नाङा मा बुंगोन आरो भिडिअ इम्पर्टेन्ट बा शेयार खालाम कुनु इन्टारटेनमेन्टनि भिडिअ नङा सिरियास आरो हारिनि बाथ्रानि भिडिअ मिनिनो गोनां बेयाव गैया फुरथि खालामनो गोनां आंनि भिडिअ नङा आंनि भिडिअ जाबाय बिराद गोनां टपिकनि सायाव थ' इम्पर्टेन्ट होनना सानोब्ला शेयार खालाम इम्पर्टेन्ट नङा होनना सानोब्ला डिसलाइक खालाम आरो आनसाबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ अके बाय बाय सि इउ नेक्स्ट